खुलुमनायजों लोगोसे गासैबो मानगोनां मेलेमजिबि रायजो राजा नोंथांमोनखौ फिन खनसेबाव आंनि बे गोदान भिडिअ बरना लाग्रोनाय जाबाय। बिटिसिनि दानि सीईएम मानगोनां प्रमद बर' बिथाङा गावनो सान्थियाव गैया, नाथाय अब्लाबो खुगायाव सान्थिनि स्लगान होनायखौ, खुगायाव परिबर्तननि स्लगान होनायखौ दिनैसिमबो गारनो रोंदिया। दिनै प्रमद बर' बिथांनि बिटिसि काउन्सिल गभर्नमेन्ट सालायनाया बे असान्ति अबस्थायाव थानानैनो 5 बोसोर समखौ बाबेन होलांनो गोनां जानानै फैदों। बे बाथ्राखौ आं बुंनाय नङा, बे बाथ्राखौ दिनै जोंनि सिगाङाव फोरमायथिनानै होदों इउपिपिएल पार्टीनिनो जेनेरेल सेक्रेटारि मानगोनां राजु नार्जारी आदाया। प्रमद बर' सारक ভাল এটা পৰিবেশত কাম কৰিবলৈ আমি সুযোগ কৰি দিম। এবাৰ তেখেতে শান্তিত কাম কৰিব পৰা নাই। এলাইন চৰকাৰ সদায় বাধ্যবাধকতা কিবা কিবি এতে জাপি থাকে, এইটো কৰিব লাগে এইটো কৰিব নালাগে, সদায় সদায় কৈ থাকে। लोगोसे फैबाय थानाय माबेबा मोनसे समाव बीजेपी पलिटिकल पार्टीनि पलिटिकल माखासे थासारिफोरा जोंनि बे बिटिसिआव बा बिटिआर ओनसोलाव हिन्दु क्रिश्चियान, हिन्दु मुस्लिम बेफोरबायदि माखासे गाज्रि बारहावा सोमजिहोगोन नामा, बेनि सायावबो माखासे बाथ्राफोरखौ फोरमायथिनानै होदों। ইয়াতে শান্তি অলৰেডি ঘূৰি আহিছে, শান্তি স্থাপন হ'ল, গণতন্ত্ৰ সুদৃঢ় হ'ল। তেখেতসকলে আহি পেলাই হিন্দু মুছলমানৰ ৰাজনীতি কৰিব বিচাৰিছে, হিন্দু খ্ৰীষ্টানৰ ৰাজনীতি কৰিব বিচাৰিছে, অশান্তি ইয়াতে আকৌ সৃষ্টি কৰিব বিচাৰিছে। যদি হিন্দু মুছলমান, হিন্দু খ্ৰীষ্টানৰ ৰাজনীতি কৰে অশান্তি হ'বই, অশান্তি হ'বই। जोंनि बर' हारिनि जारिमिननि बिखायाव रोखा रोखा आगर बायदि एरनानै दोननायखौ जों बयबो नुयो जे बे आसाम स्टेटआव जों बर' हारिनि बा जों ट्राइबेल हारिनि सुथुरा सोर, नाथाय अब्लाबो जों बर' हारिनि माखासे लिडार्सफोरा गावसोरनि मोननांगौ मोनथायखौ मोननो थाखायनो, गावसोरनि पार्सनेल बेनिफिट्सखौ लानो थाखायनो बै माखासे एन्टि बड' एन्टि ट्राइबेल हारिनि मास्टार माइन्डेड लिडारफोरजों लोगोसे जानानै आरो बै माखासे एन्टि बड' एन्टि ट्राइबेल हारिनि लिडारफोरनि आथिंखौ हमबाय बायनानै गावनिनो बे बिटिसि काउन्सिल पलिटिकल सिस्टेमाव सीटखौ मोननो नाजानाय माखासे गाज्रि थाखोनि नायथाव जायै पलिटिकल नुथायफोरखौ जों दिनै नुनो मोनदोंमोन। लोगोसे दिनैसिमबो जों बर' हारिनि माखासे 7-8 पलिटिकल लिडारफोरा बै एन्टि बड' एन्टि ट्राइबेल हारिनि लिडारफोरनि बिथोन बायदियै अर्डार बायदियै पलिटिकल सिस्टेमखौ सालायनो गोनां बायथ' जानानै फैदों। आरो बेनि गुबै जाहोना जाहैबाय थांनाय 2020-27 जानुवारिनि जा बिटिआर एग्रिमेन्ट आरो बे बिटिआर एग्रिमेन्टनि एमअएसआव जायफोर माखासे दफाफोरखौ लिरनानै लाबोखानाय जादों रोखा रोखा, बैफोर दफाफोरनि थाखायनो दिनैयो जोंनि बे बिटिसि पलिटिकल सिस्टेमा आसाम स्टेटनि आन्डाराव दिनै सालायनो गोनां बा सालायजाहोनो गोनां दिनै बायथ' जानानै फैदों। আমি এটা সুন্দর চুক্তি পাইছো, বিটিআর চুক্তি, যি চুক্তি অকল শান্তিৰ চুক্তি নহয়, এই চুক্তি শান্তিৰ লগতে প্ৰগতিৰ চুক্তি হয়। 2020-27 জানুৱারি बिटिआर एग्रिमेन्टनि गेजेरजों जोंनि बे बिटिसि बड'लेण्डआव बिटिआर ओनसोलनि सिङाव 1500 कोटी रांनि 1500 कोटी रांनि मोनसे स्पेशल डेवलपमेंटल पैकेजखौ हरनाय जादोंमोन। बोडोलैंड के विकास के लिए केंद्र सरकार ने 1500 करोड़ रुपए का विशेष पैकेज दिया है। आरो बे समाव बुंनाय जादोंमोन जे बे 1500 कोटी 1500 कोटी रांखौ सेंट्रल यूनिवर्सिटी, नेशनल स्पोर्ट्स यूनिवर्सिटी, स्पोर्ट्स अथॉरिटी ऑफ इंडिया, नॉर्थ ईस्ट रीजनल इंस्टीट्यूट ऑफ मेडिकल साइंस, होटल एंड टूरिज्म मैनेजमेंट इंस्टीट्यूट, सालबारियाव बडोलैंड मुभमेंट मेमोरियल म्यूजियम, नेशनल इंस्टीट्यूट ऑफ टेक्नोलॉजी आरो गोबां माखासे खामानिफोरखौ मावनो थांखि लानायनि माखासे बाथ्राफोरखौ जों रायजो राजानि सिगाङाव फोरमायनानै होदोंमोन मानगोनां प्रमद बर' बिथांनि दैदेननाय बे बिटिसि काउन्सिल गभर्नमेन्टआ। नाथाय दिनैयो मानगोनां प्रमद बर' बिथांमोननि दैदेननाय बिटिसि काउन्सिल गभर्नमेन्टआ 5 इयार्स कमप्लिट जालांबाय आरो बे 5 बोसोराव बड'लेण्डआव बिटिसिआव बा बिटिआर ओनसोलाव जों रायजो राजाफ्रा थारैनो मा मोननो हाखो? बेराफारसेथिं आसाम स्टेट गभर्नमेन्टआ बुङो जे गंसे मेडिकेल खालामनायावनो 800 कोटी राङा बाहाय जाबाय, खरसा खालाम जाबाय। আপুনি জানি ভাল পাব যে অসম চৰকাৰৰ ভাগত আছিলে 750 কোটি টকা আৰু অসম চৰকাৰে 750 কোটি টকা পাহৰি অকল তামুলপুৰত মেডিকেল কলেজ বনাবৰ কাৰণে 800 কোটি টকা খৰচ কৰিছে। নাও ইট ইজ আপ টু দ্য বডো লিডাৰ্স উইদিন দ্য এলোকেশ্যন অফ 1500 crores কোন কেইটা স্কিম তেওঁলোকে লয়।
गंसे मेडिकेल कलेज बानायनायावनो जुदि 800 रां कौटिया खरसा जाबायब्ला बे 800 कौटि रांजों बानायजानाय बे मेडिकेल कलेजा जोबोद नायथावना जानांगोन मानगोनां रायजो राजा नोंथांमोन लोगोसे बेराफारसेथिं जोबोद साननो गोनां बाथ्रा दं होननानै आं सानो अब्ला दिनै आद्रा थानाय बे 700 कौटि बा 750 कौटि रांजों बै जोंनि माखासे मावफुंजानो गोनां इनस्टिट्यूशन इउनिभार्सिटी टेक्नोलॉजी लाइननि माखासे इउनिभार्सिटीफोरखौ जों मावफुंनानै लानो हागोन ना आरो बैफोर माखासे प्रजेक्टफोरखौ थारैनो जों जुदि मावफुंनो थाङोब्ला हाजार करोड़ रांनि गोनांथि दङ अब्ला बे बाथ्राया साननो गोनां बाथ्रा नंगौना नङा मानगोनां रायजो राजा नोंथांमोन जेराव मोनसे सोमोनांथाव बाथ्राया बेबाव मानगोनां हाग्रामा महिलारी सारा गावनि बीटीसी काउन्सिल गभर्नमेन्ट दैदेननायनि समाव गंसे गेस्ट हाउसखौ 3 कौटि रांजोंनो लुफुंनानै आबुं महर मोनहोदोंमोन आरो बे 3 कौटि रांजों लुफुंजानाय गंसे गेस्ट हाउसखौ रिपेयारिंनि मुङाव 12 कौटि रां नांगौ मानगोनां प्रमद बर' बिथांनि बे बीटीसी काउन्सिल गभर्नमेन्टनो दा साननानै नायदो मानगोनां रायजो राजा नोंथांमोन এই চুক্তিখনত যিবিলাক অনুষ্ঠান প্ৰতিষ্ঠান ইয়াতে উল্লেখ কৰা আছে সেই অনুষ্ঠান প্ৰতিষ্ঠানবিলাক যদি স্থাপন কৰা হয় বিটিআর অঞ্চল উত্তর পূর্বাঞ্চলৰ যিকোনো ৰাজ্যকে বহুত আগবাঢ়ি যাব अब्ला दायो जोंनि बे बड'लेण्डनि बीटीसीनि बा बिटिआर ओनसोलनि मानगोनां रायजो राजा नोंथांमोना प्रमद बर' बिथांमोननिसिम बा प्रमद बर' बिथांनाव मोनसे सोंथि खालामदो जे सेन्ट्रेल इउनिभार्सिटीया बहा नेशनेल स्पोर्ट्स इउनिभार्सिटीया बहा एनआईटीया बहा अब्ला प्रमद बर' बिथांनि खोथा होनाय माखासे रावफोरा गावनि सीट पावार गावनि गादिखौ मोननो थाखायल'मोन नामा दिनै प्रमद बर' बिथाङा बुहुमनि साफ्रोमबो रायजो राजाफोरनि सिगाङाव माखासे गेदेर गेदेर बाथ्राफोरखौ बुंनानै समायखिरा लाबोदोंमोन आरो प्रमद बर' बिथांनि बुंनाय माखासे बाथ्राफोरखौ फोथायनानै गनायनानै बुहुमनि साफ्रोमबो रायजो राजाफ्रा दिनै मोनसे सिमां सुजुदोंमोन आरो बे प्रमद बर' बिथांनि बाथ्राफोरखौ मानिनानै सिमां सुजुनाय बै रायजो राजाफोरनि सिमाङा दिनै सिमांल' जानानै थालांबाय बेखायनो दिनैनि बे समाव आरो दानि बे समाव साननो गोनां गोबां बाथ्रा दं मानगोनां रायजो राजा नोंथांमोन दिनै जाय लिडारा जों रायजो राजाफोरखौ थगायनानै गावसोरनि पलिटिकल क्रेडिटखौ लागासिनो दङ जों रायजो राजाखौ थगायनानै गावसोरनि पार्सनेल बेनिफिट्सखौ लागासिनो दङ बैफोर लिडारफोरनि उन खारफानायखौ जों गारनानै सैथो लामाजों हान्थिग्रा लिडारफोरनि उन खारफानायखौ जों दिनैनो लानांगौ दिनैनिफ्रायनो जोङो आगान सुनांगौ नंगौना नङा मानव गेदेर रायजो राजा नोंथांमोन गोजोन्थों खुलुमबाय जय बर' हारिनि जय बर' बिमानि